फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों माने ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो गोबां आलासिफोर दङ जोंनि रायजो राजा आइ आफामोन लोगोसे जोंनि मेलेमजिबि आलासि सारमोन गोबां दङ आंखौ इन्टार क्लाब फुटबल अर्गानाइजार खालामनायफोरा जायफोरा खालामदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो आङो टाइमा बारा गैया जानांगौ ओंखायनो स्पेस होनायखौ दोनथ'नानै आं मेथाइखौनो खननोसै नङा होमबा अननानै एसे आखाइ खबनानै होदो थेंक इउ जोंनि बर'फ्रा भुटान हाजोनि गोबां फुजा आसारखान्थि दं हिसाबै एक्चुअली आं एसे दद्र'द'सो दे ओंखायनो नोंनि अनगा बोरै आं थांना थानो मेगनजोंल' नोंनिसिम सहैयो फोरमायनो आंनि खोथा आं गिनाय मोनो जेब्ला नों आंनि सेराव सफैयो